नंगौ नोंथांमोना दि रायज्लायनाय बायदि हिसाबै जिथु ससियेल मिडियायाव नंगौ गोबाङा बुङो जे बिक्रम दैमारिया 17 बोसोराव बहा दङमोन आरो दा बोरै नुजाफैखो नङा होमबा बेनो आरो ससियेल मिडियानि सावरायनाया बै समाव मानो बुङामोन आरो दा मानो बुङो दा आङो बिनि पइन्टखौ नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों जायफ्रा समाल'सना खालामदों बिथांमोनाबो नंगौ बिथांमोना नंगौखौनो बुंदों बै समाव आंखौ नुवाखैमोन खिन्थु दा ससियेल मिडियायाव नुदों खिन्थु खोथाया बेनो जोंहा एकर्डआ 2020 आवसो जादों हाग्रामा सरकारनि समाव जेबो एकर्ड जायाखै बिनिखायनो एनडिएफबिनि गनाय गयैनिबो खोथा बुंनो बै समाव जेबो गैयामोन नाथाय दिनै बोसोरां जालांबाय सासेबो एनडिएफबिया दिनै रेहाय मोनाखै आरो एनडिएफबिनि जिथु सोरबा रेहाय मोनदोंब्लाबो बिथांमोना कर्टनि गेजेरजों आयेननि गेजेरजों दासिमबो फ्रि जानो हायाखै बै समाव जिहेतु बिपिएफनि समाव बेखौ बुंनांगौ गैयामोन नाथाय दा बुंनांगौ जानायखाय आं बुंबाय दिनै जाब'जिबन दिनै लाइफ जेल मोनबाय थांनाय माबायाव मार्चनि गेजेराव जों जेब्ला जेलाव दङमोन बेथ' बै बिपिएफनि समाव जायाखै दिनै आं बेखौ बुंनांगोन नङा होमबा बै समाव जायाखै दा जाबाय दा आं सेकेन्डआव बुंनो नागिरदों जे जोंहा बिटिसि खुंथाया जिथु बिपिएफनि समाव थार्ड ग्रेड फर्थ ग्रेडआनो होन जब होनो हानाय खेमताया गावहानो दङमोन कुनु स्टेटआव सोंनांगौनि कुनु खोथा गैयामोन नाथाय दा गैला अब्ला बै समाव गैयामोनब्ला बे पावारा गैयामोनबा आं बिपिएफनि समावनो बुंगौमोन नाथाय जिथु बे अबस्थाया दासो जादों साखरि होनो हायैनि अबस्थाया दासो जादों बेनिखायनो आं दा बुंदों दा बिबदिनो आरो हमनानै ला जोंहा डिस्ट्रिक्ट बारिनायनि खोथाया एकर्डआव 2020 आवसो जादों 27 जानुवारियाव बिपिएफनि समाव जायाखै जि जाया दिनै दासिमबो बारियाखै दासिमबो सिमा एक्सटेनसन सिनिपुर बा बिश्वनाथ दासिमबो बारियाखै बिनिखायनो आं दासो बुंदों अब्ला बै बिपिएफनि समाव बा हाग्रामानि बिथांनि समाव सरकारनि समाव आंखौ बुंजानो लुबैदों अब्ला बेफोरखौसो आं बुंबाय थादों बै समाव आं बुंनोथ' हायामोन खारन बै समाव जायाखैनो बेफोर अबस्थाया जायाखैनो जे डिस्ट्रिक्ट बारायनाय माबा बारायनायफोर जायाखै बेफोरनि कुनु सुक्तिबो जायाखै बेनिखायनो आङो 2020 उनावसो आं बुंनो गोनां जादों जिहेतु घटनाया दा जादों आरो आं थार्डआव बुंनो नागिरदों जिहेतु जोंहा काउन्सिलाव बर' अफिसारा मेक्सिमाम दङमोन दिनै आं दाखालि बुंदों बबेबा अफिसाव सासेबो बर' गैया जेराव बै समाव मेक्सिमाम बर'मोन बिपिएफनि समाव हाग्रा मुलिनि समाव बर'मोन खोब परिमाना गुबुनमोन हमना सार्कल अफिसाराव जोंहा 10 जननि बारा बर' अफिसारा बिसोराव सेराव जिरायोमोन नाथाय दिनै सासेबो गैया नङा होमबा बै समाव बे घटना जानायबा आं बै समाव बुंगौमोन नाथाय दासो जादों बियो बर' अफिसार गैयै जोंनि काउन्सिलाव मासियाव जोंनि मानसि जिरायनो मोनिया नैबे गभर्नमेन्टआवसो जादों बिनिखायनो आं दा बुंदों बेखौ बै बिथांमोना बुजिनांगोन दा आरो मोनसेया जाहैबाय जे जेरै प्रमद बर' सार बिथाङा बुंदों नंगौ जे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बिजनेस मावना जानांगौ थिखा मावना जानांगौ बेब'या खालामना जानांगौ थिग दङ बिटिसि सेक्रेटारियेटआव फैना खामानि मावना जानांगौ बेखौ आं मानिदों गनायदों खिन्थु आं बेखौ मानो बुंदों गुबुननि अल इन्डियानि मानसिफ्रा फैनानै बेवहाय दिनै बेब'या खालामफैदों थिखायानो जा बबेबा मोनसे प्रजेक्टआनो जा साप्लायानो जा जोंनि बिटिआरनि बाहेरनियासो 50% फैसाखौ गुबुना सिरि जागासिनो दं बियो बै बिपिएफनि समाव जायाखै दानि समाव जादों बिनिखायनो आं दा बुंदों आरो फैबाय थानाय समाव सरकार खुंदोंबा आं बै समाव बुंगोन बेखायनो बै बुंग्राफ्रा बुजिनांगोन आं मा खोथाखौ बुंदों खारन आं बुङाखै बड'लेण्ड नांगौ होनना आं दासिमबो बुंथ'वाखै रावनिबो कमेन्टआव आं दिनै बड'लेण्ड मोनाबा जिराया होननाबो आं बुङाखै बै समावबो बुङाखै आं दाबो बुङाखै मिथिबाय बिनिखायनो जाया दा जाबाय थादों आं बेखौसो बुंदों दा दिनै हमनानै ला 1500 crore फैसा फैनांगौ दङमोन बिटिआर एकर्डनि उनाव बेथ' बिटिआर एकर्डनि सिगां नङा बिपिएफनि समाव बे जायाखै जेबो एग्रिमेन्ट जायैखाय 1500 crore फैनायनि जेबो खोथा गैया नाथाय दिनै बिटिआर एकर्ड जायै उनाव 1500 crore दासिमबो फैयाखै फैयैनि थाखायनो आं बुंदों जिथु दा जादों बै समाव जानाय मोनबा आं बै समाव बुंगौमोन दा जानायखाय आं दा बुंबाय दा हमनानै लानै जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा मोनसे मोजां खामानिखौ दिन्थिदोंमोन जे गुतै बर' बिटिआरनि गेजेराव स्पर्ट्सखौ बियो गोसो होदोंमोन नङा होमबा बिराद गिदिर मोनसे 6 सिडिउलनि मानसिफोरखौ लानानै खेला गेलेनायनि मोनसे ISL माबा खालामदोंमोन बिथाङा लिग नङा होमबा मोजांखौनो मावदोंमोन बयबो मोजां मोनदोंमोन नाथाय नै बावैसो सिगां नों खेला होनो नागिरदों जौगाहोनो नागिरदों नाथाय साइनि आरो काबादिनि जिथु जोंनि प्रायरिटि दङमोन जों बिनि गेजेरजों जों गोजौआव थांदोंमोन बेखौ बोखांना लांनायनिसो
मोनसे हिद्दान्त'खौ लाबाय अबा नाय बेखौ बै समाव जायाखै दासो जादों बेनिखायनो आं दा बुंनांगोन बेबायदि आरो दा हमनानै ला बिटिसि रिजार्भेसन जा बिटिसि रिजार्भेसन आं आगोल बुंखांबाय आं बुंनायनि थाखायनो बिटिसि रिजार्भेसननि जिथु जोंहा भेटेनारिनि बियो 6 घन्टानि उनावनो सोलायनो गोनां जादोंमोन बेखौ आं दिनै बिटिसि सरकारखौ हामबाय होनदों जुदि नङाबा जोंनि बिटिसि रिजार्भेसना 60 बा 70% मोननाया जोंहा 10%ल' मोनगौमोन उनाव बिथांमोना भुल जादों होननानै बुंफिनदों बेखौ आं दिनै बाख्नायदों मावफैनायनि थाखाय अब्ला नाय बे बिटिसि रिजार्भेसना हाग्रामानि बिपिएफनि समाव दिनै 60-70% मोनोमोन जोंनि बिटिसिनि जोंनि गावनि मानसिया एसे एकर्ड खालामनाय हिसाबै बर'फोरा खिन्थु बे रिजार्भेसनखौ बै समाव नै थांनाय बोसोराव खालामदों बिसोरो 10टाल' मोननाय नङा होमबा बे माब्ला जादोंमोन बेथ' बिपिएफनि समाव जायाखै नै दाखालि बावसो जादों बे गभर्नमेन्टआवसो जादों बिनिखायनो आं बे खोथाखौ बुंनांगोन बै बुंग्राफोरा आं मा खोथा बुंदों बेखौ नायनांगोन दा नै आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे इभिक्सन बिपिएफनि समाव 17 बोसोराव जेबो इभिक्सन जायाखै जोंनि मानसिया हा गले गले इभिक्सन जागासिनो दङ सरकार जाजेननायनिफ्रायनो इउपिपिएल सरकार जाजेननायनिफ्राय इभिक्सन जागासिनो दङ अब्ला आं बेखौ बुङालाखैनो बोरै थानो बै समाव जुदि बिपिएफनि समाव इभिक्सन जानायबा आं बुंगौमोन सोरबाया बुंगौमोन दा जानायखाय आं बुंबाय दा जानायखौसो आं बुंदों आरो उनाव जायोबा उनावबो बुंगोन बे मोनसे खोथा आरो नाय दा इडुकेसननि खेथ्रआवबो जोंहा साबजेक्ट इंलिश साबजेक्ट माबा होनायनि जाबदेरना होनायनिबो दिनै खालामगासिनो दङ एबसुआ दिनै बिनि थाखाय नाजागासिनो दं हामबाय होनदों बे जेन साक्सेस जायो आं जोंनि रायजो आरो जों सफलता मोनो बे बुस्थुफोरा बै समाव जायाखै बिपिएफनि समाव बेफोर जेबो प्रब्लेमानो जायाखै अब्ला आं प्रब्लेम जायाखैबा मानो बुंनो नङा होमबा नङा प्रब्लेम जायाखै आं मानो बुंनो दा प्रब्लेम जानायखाय आं दा बुंबाय दा नों जेनेबा नै एनडिएफबिनि कनभिटेड जाय जाब'जिबन मोननो थांगासिनो दङ दाखालि 7 मोनबाय दा जाबाय आं दा बुंबाय बै समाव खुनु जाब'जिबनानो जायाखै अब्ला आं मा बुंनो दा नै 7 जन ना 8 जन आरो जाब'जिबन लाइफ जेल मोननो थांगासिनो दङ आं बिनिखायनो दिनै सरकारखौ बुंदों रिमेम्बार बिथांमोना गावनि गथ' गावनि बिमा गावनि न'खर बिनिख्रुइबो देरसिन अनदों जाथिखौ नङा होमबा गावनि बिसाखौ गारना थांनाय माने गावनि बिसानिख्रुइ जाथिखौ बांसिन अननानै बिथांमोना थांदों एनडिएफबिनि फेमिलिफ्रा जायफ्रा दिनै हाराहास्ति माबा खैफोदाव गोग्लैनानै दङ बिथांमोननि खोथाखौ आं बुंदों दा गासैबो जिथु जोंनि हुम'लसनाफोर आंहा बेखौ बुंनांगौ जेबो गैया आरो गोसोखांनांगौ गैया आं रावनिबो कमेन्टबो नाया नायनोबो सम गैया आरो आं उन्दैब्लाबो बैसोआव उन्दैब्लाबो आं उन्दै बायदि साननो आं सोलोङाखै आं गिदिर बायदि साननोसो आं सोलोंदों जायफ्रा दिनै गावनि सिपियाव थानाय खोथाखौल' बुङो आं बेबायदि नङा आं माने गिदिर बायदि साननोसो आं दिनै सोलोंदों आरो दा आं दिनै रायजोखौ खावलायदों बेफोर गासै घटनायानो जिखियानो जाया मानो मावनांगौ दङ जोंहाथ' गासिबो ज' मावनांगोन नाथाय बिनि थाखाय जेन रावबो रं डिसिसन लानाङा आरो साननाङि मावनाङि खामानिफोरखौ जेन मावनाङा सरकारखौथ' जों दिनै बुंनांगोन दिनै आं इउपिपिएल सरकारखौ बुंबाय गाबोन आं बिपिएफखौ बुंथारनांगोन मानिबा थाखाय दा आं समफोर आं बिपिएफखौ बुंबाय सोरबा बिजेपि कंग्रेस एनि राजनितिकआनो फै बिसोरखौ आङो बुंनांगोन आं गासै पुरा आं जिखुनु जाथिनि माबा जायोब्लानो खैफोद जायोब्लानो आंहा बुंनांगौ आंहा बे आंनि प्रमिसखा